खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ लाखानो हाखासिगोन एडभान्सआवनो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दाख्लैबावनो खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो दायो सोंहरगासिनो दङ माब्ला नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ लाखानो हागोन होननानै जेनेबा नोंथांमोना दानो सोरबा लाखानो सानबाय आरो अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव नोंथांमोना दानो माने लाखाथारनो सानबाय आरो गोबांनो नोंथांमोना माने फैसाबो नांगौ जानानै फैदों जानो हागौ दा बेनिखायनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना दानो माने लाखाथारनोसै जुदि मोनोबा बेबायदि नोंथांमोननि आरो बाथ्राया दा बेनिफ्राय आरो सोरबाथ' नोंथांमोना बुंलायलांदों अरुणोदय स्किमनि फैसाखौ जुदि बेबायदि आगामि एबा एडभान्सआवनो लाखानो हायोबा आंथ' अब्ला 50,000 गाहाम बेबायदि लागोन 1 लाख गाहाम लानो हागोन खोमा आं बेबायदिबा लागोनले खेबसेनो बुरजा होननानैबो नोंथांमोना गोबांनो माने बुंलायगासिनो एबा नोंथांमोना माने कमेन्टबो खालामहोलांदों आरो दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेसेबांसो अरुणोदय स्किमनि फैसाखौ लाखानो हागोन एडभान्सआवनो आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो माब्लानिफ्राय नोंथांमोना लानो हागोन बायदि दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नखरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हासिगोन माने नखराव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हासिगोन दा बेबायदि होननानै आं खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय गोबांनो सोंहरदों बिहामजो बिखुनजोल' एप्लाइ खालामनो हागोन नामा दा बिनि अनगायै नखरसेयाव रावबो बेलेगा सानै मानसिया एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानैबो नोंथांमोना हानाय नङा नामा होननानैबो नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि फैसा मोनबाय थाग्रा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहैनो बेंकनिफ्रायबो लनखौ नोंथांमोना लानो हासिगोन होननानैबो आं खोन्थाहरनाय जादोंमोन दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम दायो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांनो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङैनो मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गिबियावनो लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा गिबियावनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो बुंहरग्रोनांगोन दायो नोंथांमोना सोरबा नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ दिनैसिमबो मोननो हानाय जायाखै गोबांनो नोंथांमोना आंनिसिम SMS हरगासिनो दङ बुंहरगासिनो दङ आंनि आदाराबो बेंक एकाउन्टजों लिंक जाखानाय गासिबो आङो माने खामानिखौ मावनानै लाखाजोब्बाय सिगाङाव प्रब्लेम जादोंमोनबाबो होननानै गोबांनो बेबायदिबो बुंहरदों दा बेनिफ्राय आङो सिगाङाव अरुणोदय स्किमनि जै 9,000 फैसाखौबो मोननो हाखादोंमोन नाथायबा मा जाखो आङो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बे बाराव मोननो हायासै होननानै गोबां नोंथांमोना कमेन्ट खालामदों दे दा जुदि नोंथांमोननिया बेबायदि प्रब्लेम जादोंबा गिबियावनो गावबागावनि बेंकआव थांनानै एसे सोंहैगोर नोंनिया KYC होनांगौना होना बेखौ नोंथांमोना गिबियावनो सोंहैग्रोबानो जाबाय जुदि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जाखानायबा जुदि KYC होनायाबो थिगानोखाबा नोंथांमोना ब्लक अफिसाव गोख्रैनो थांनानै बेखौ खबर लाहैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना निस्सय नैबे अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हागोनखौ आङो आसाखौ खालामदों आरो आं नोंथांमोननिसिम कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थाहरनाय जादोंमोन दा बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामना सोंहरगोन ना सोंहराखै दा बेवहाय नोंथांमोना गिबियावनो कन्टेक्ट खालामना सोंहरलायग्रोबानो जाबाय बिनि उनावसो ब्लक अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय आं गिबियावनो आरोबाव नोंथांमोननिसिम कन्टेक्ट नाम्बारखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोखाबाय 1800202625 दा बे मबाइल नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै मोजाङै बुंहरबानो जाबाय आङो फैसाखौ मोननो हायाखै बेबायदि होननानै बुंहरबानो नोंथांमोना मोजाङै फिननायखौ मोननो हागोन मबाइल नाम्बारखौ आं खेबसे बुंबावनोसै 1800202625 बेहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय फुंनि 10टानिफ्राय बेलासिनि 5टानि गेजेराव नोंथांमोना कलखौ खालामहरबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय दानिया फैदो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगामि एबा एडभान्सआव बेसेबां नोंथांमोना लानो हागोन नोंथांमोना सोरबा बेबायदिनो बुंदों नालाय जेनेबा आं खेबसेयावनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ जुदि एडभान्सआव लानो हायोबा 50,000 गाहाम आं बेबायदि लाखागोन जाहाथे खामानि जायो सोरबा 1 लाखसिम नोंथांमोना लानायनिबो बाथ्राखौ बुंलायलांदों आरो नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो दे नोंथांमोना इसेबां बुरजा बेबायदि मोननाय नङा खेबसेनो 50,000 गाहाम 1 लाख गाहाम नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव नोंथांमोननो लानो थाखाय खाबुखौ होनाय नङा नोंथांमोननिसिम मात्र 10 मास नङाबा 12 माससिम लानायनि खाबुखौल' होनो हागौ ओरैनो चिफ मिनिस्टारा बुंनाय बादिबाथ' नोंथांमोना 10 माससिम लानो हागोन बायदि आरो 10 मास बा बेसेबां जाहैगोन 15,000 जाहैगोन 1250 थाखा बा 10 मास माबाबा नायोबा 15,000 नोंथांमोना एडभान्सआव फैसाखौ लानो हागोन दा बेबादि आरो नाथायबा
बेहायबो माखासे जाहोनखौ नोंथांमोना होनांनोबो हागौ जेनेबा नोङो मानि थाखाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव नांगौ दा बिनि जाहोनखौबो बिनो हागौ जेरै जाहोनखौ नोंथांमोना होनो हागोन नोंथांमोना गथ' गथाय दङबा जेनेबा गथ' गथायनि एडमिशननि समाव स्कुलाव फरायनाय समाव माने फिस होनांगौ जायो बायदि गोनांथि जायो लोमजाबा साजाबा नांब्रबगौ जायो सोरनावबा दाहार दुहार लास्लायस्लाय नोंथांमोना माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना एडभान्सआव फैसाखौ लानो हागोन जाहैबाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे जाहोनखौ होनानै निश्चय अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सखौ लानांगोन दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय दा बेफोर जाहोनखौबो आं नोंथांमोननिसिम एसे बुंहरखाबायनोसै जेनेबा नोंथांनि न'खराव गथ' गथाय दङबा एबा फिसाला फिसाजोफोर दङबा दा बिथांमोननि फरायनायाव मालाबा लेखा बायनांगौनि थाखाय फैसा नांगौ जायो मालाबा कलेजनि फिसनि थाखाय फैसा नांब्रबगौ जायो दा बेफोरनि थाखाय दाहार दुहार जाहाथे नोंथांमोना लानाङा दा बेनि थाखाय नोंथांमोननिसिम एडभान्सआव अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना लानो थाखाय नोंथांमोननिसिम खाबुखौ होगोन जाहैबाय बेमार आजार जायो दा बिनिफ्राय फुजा जानाय मालाबा सम बेरायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम होगोन ना होआ दा बेखौथ' जेबो आं बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो जुदि एडभान्सआव लानो थाखाय खाबुखौ होयोबाथ' जेबो जाहोननि गोनांथि बेबादि थानांगौनि गोनांथि जानाय नङा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो आरो नोंथांमोना एसे उनावथ' मोनखासिन नालाय माब्ला मोननो हागौ बादि आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन नोंथांमोना बेबादि खालामनो नाङा आरो अरुणोदय स्किमनि फैसाखौ दायो एडभान्सआवनो लानो हाखायो होननानै बेबादिनो खेबसेनो जेनेबा 10 मासनि नोंथांमोना 15,000 अरुणोदय स्किमनि फैसाखौ लाखाबाय दा बेबादि जयै लानानै जुदि नोङो बेखौ ओरैनो खामानियाव बाहायालासिनो ओरैनो बाहायोबा दा नोंथाङा 10 मास जाखांनायनि उनावसो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हागोन दा बेहाय एसे जारला जाहैगोन आरो ओरैनो जुदि मासै मास नोङो अरुणोदय स्किमनि 1250 थाखायाव फैसाखौ मोनबाय थायोबा एसेबाबो खामानि होलांबाय थायो नङा होमबा मासै मास बेबायदि मोनोबा खरसा जानो थाखाय नोंथांमोना मास मोनफ्रोमबो मोननो हायो नालाय दा एसेबाबो खामानिखौ होयो दा बेबायदिनो नांगौ सम नङाबाबो ओरैनो जेनेबा आङो एबाराव लानोसैलै ओरैनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ 15,000 लाखाथारनोसै आङो 10 मासनिखौ होननानै बेबायदि लालाबायोबा उनाव नोंथांमोना मासै मास खरसा खालामनांगौ जायोबा बेहाय एसे जारलाखौ जायगोन आं बेखौ बुंहरखानाय जाबाय मानो होनोबा नोंथांमोना 10 मासनि फैसाखौ खेबसेनो लाग्रोखायोबा 10 मास जाखांनायनि उनावसो नोंथांमोना आरोबाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मासै मास मोनफिननो हागोन दा बेखौबो नोजोर बोनानैसो नोंथांमोना लानो नांगोन आरो दा बिनिफ्राय माब्ला नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि एडभान्स फैसाखौ एबा नोंथांमोना माब्लानिफ्राय लाग्रोनो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ बे बोसोरनिफ्राय नोंथांमोना लानो हागोन आं बेखौ आसाखौ खालामदों नभेम्बर डिसेम्बर बे मास मोननैनि बिथोरफोरनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि एडभान्स फैसाखौ लानो हागोन बायदिखौ आं मोनदों नाथायबा एडभान्स फैसाखौ जाथामला लानो नाङा आरो बिनिफ्राय मोनसे खोथाखौ आं बुंहरनो सानदों नोंथांमोना फुजानि समावबो एलपिजि गेसखौ फ्रियाव मोननो हागोन मोनसे गेस सिलिन्डार फ्रियाव होनायनि बाथ्राखौ चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम इलेक्सननि सिगाङाव एबा इलेक्सन एसे सिगां एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादोंमोन आं बेखौबो खोन्थाहरफिननाय जाबाय दा बेखौ बिथाङा मावफुंगोन ना मावफुङा फुजा सिजन एबा अक्ट'बर मासावसो जों बेखौ मिथिना मोननो हासिगोन नाथायबा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम माने बोसोरफायाव खेबनै बैसागुनि समाव बिनिफ्राय फुजानि समाव माने अक्ट'बर मासफ्राव जोंहा जोबोद फुजा जायो नङा होमबा दा बे मासाव नोंथांमोननिसिम माने फ्रियाव एलपिजि गेस होनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन दा बेखौ बिथांमोना मावफुंगोन ना मावफुङा दा बेखौ जोङो अक्ट'बर मास मोनफैबासो मिथिना मोननो हासिगोन दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय आरो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननिसिम मानो होनोबा नोंथांमोननिसिमनो बे मुलाम्फाखौ होनो थाखाय रादायखौ होदोंमोन नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दाने माने गोसोखांहोफिनबाय आरो नोंथांमोना सोरबा बावबायबो जानो हागौमोन दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय माब्ला मोननो हागोन बायदि नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ एडभान्सआव लानो हागोन बायदि नोंथांमोना नभेम्बर डिसेम्बर बे मास मोननैनि बिथोराव लानो हागोन बायदि बे मास मोननैनि बिथोरनिफ्राय आरो दा बिनिफ्राय न'खरसेयाव नोंथांमोना सानै सोरबादिया मोनगोन दा बेवहाय गोबां कनफिउजन जानानै दङ ओरैनो चिफ मिनिस्टार बिथाङाथ' बेखौ बुंदों नालाय जेनेबा न'खराव बिखुनजो दङबा सानैबो जाहाथे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ लानो हायो दा बिनि थाखाय जोङो खाबुखौ होनाय जागोन रेशन कार्डखौ दानखावनो थाखाय खाबुखौ होनाय जागोन बेबादि होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों नालाय दा बेवहाय नोंथांमोना गोबाङानो बेखौ सोंहरदों आरो जेनेबा बिखुनजोल' जेनेबा न'खर मोनसेनिया एप्लाइखौ खालामनो हायो नामा बेबादि होनना सोंहरदों जेनेबा सोरबाफोर फिसाजो थायोबा बिमा फिसाजो एप्लाइ खालामनो हागोन हाया होननानै बे गोबां नोंथांमोना सोंहरदों दा बियो दिनैसिमाव माने कनफार्म जायाखै दे जेनेबा न'खरसेयाव बेखौथ' बुंबाय जेनेबा बिखुनजो दङबा सानैबो बिथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हानाय जायो दा बिनि थाखाय जोङो रेशन कार्डखौ दानखावनो थाखाय खाबुखौ होनाय जागोन जायनि जोहै रेशन कार्डनि जोहै बिथांमोना दालिसिनिखौबो मोननो हागोन न'खरसेयाव सानै मानसिया बेबादि होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदों दालिसिनि संख्रि जानाय थाव होयोबा बेखौ न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हानाय जागोन रेशन कार्डआ जुदि मोननै जायोबा नङा होमबा दा 2 केजि बिथांमोना मोनहैनो हानाय जागोन बिहामजो बिखुनजोआ दा बेनिफ्राय नैबे
बिमा बिनिफ्राय फिसाजो जेनेबा न'आव दङबा दा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बे मोनसे जोंहा खोथा जानानै फैयो जेनेबा सोरनिबा न'खराव सोरबा फिसाजोआ जेनेबा सोरबा हिनजावसाया हाबा जालासिनो थाबाय जेनेबा 40 बोसोर बेबादि बारलांबाय दा बिथांमोनाबोथ' अरुणोदय स्किमनि थाखाय मुलाम्फाखौ लानो हायो नङा होमबा आरो बिनिफ्राय न'खराव जुदि दिव्यांजन सोरबा मानसि दङबा दा बेहाय जेन्डारनि जेबो खोथा गैया डिसेबिलिटि केटेगरिनि थाखाय जोंहा बेहाय जेन्डारखौ होना दोननाय जायाखै हौवासायानो जा हिनजावसायानो जा हिनजावसाफ्राथ' ओरैनो मोनखायो हौवासाफ्राबो माने मुलाम्फाखौ मोननो हायो बिथांमोना जुदि दिव्यांजनाव केटेगरियाव गोलैबा दिव्यांजन केटेगरियाव गोलैबा बेहाय जेन्डारखौ नायनाय जायाखै दा बेनिखायनो बेबादिबाबो माने न'खराव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनहैनो हागोन दा बेखौ आसाखौ लानो हागोन आरो दा बिनि अनगायै जेनेबा न'खराव बिमा फिसाजो एप्लाइ खालामनो हागोन दा बे जोंहा कनफार्म जाथ'वाखै बेखौ नोंथांमोना एसे सम नेनो नांगोन आं आसा खालामदों बेहाय माखासे कन्डिसन थानो हागौ बादि आं मोनदों आरो एसे सोलाय सोल'बो जानो हागौ बियो एसे उनावनो जोंहा जानो थांगोन देग्लाय बोसोरावनो जागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय थाबैनो जागौमोन बायदिखौ आं मोनदों नाथायबा जोंनि नैबे आसामाव दायो जोंहा दैबानाया जानाया जोबोद गोब्राब जानानै दङ होमबा दा बिनि थाखायनो गासिबो जोंहा माने थाबथानायथ' जायाखै जेनेबा एसे लासै स्किमफोरनि खामानि मावनाया जादों होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो दा बिनि अनगायैबो नोंथांमोननिसिम आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोना बेंकनिफ्राय लन लानो हागोन नायखौ दा नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि जाय मासावथ' 1250 सोसिन नालाय सेप्तेम्बरनि 10 तारिखहालागै नोंथांमोना मोननो हागोन दा बे 1250 थाखा नोंथांमोना जा मोननो हागोन दा बिनि सोलाय नोंथांमोना बेंकनिफ्राय लनबो लानो हागोन जाहैबाय जेनेबा नोङो बेंकनिफ्राय 50,000 लन लाबाय दा बे लनखौथ' नोङो मासै मास सुख'नांगोन नङा होमबा दा बे फैसाखौ नोङो अरुणोदय स्किमनि फैसा मोननायनिखौ दानलांहोनोबो हागोन जाहैबाय दा बे अरुणोदयनि 1250 फैसा नोंनिया बे दानलांजोबनाया जेनेबा सुदा इसेबां माने खम जायाबो जानो हागौ 50,000निया बेबादिनो 2000 बेबादिबो सुद जानोबो हागौ 2500 3000 जायखिजाया बेबादि सुदबो जानो हागौ आरो बेबादि नोंथांमोना मासाव हरनांनोबो हागौ नाथायबा अरुणोदय स्किमनि बे 1250 थाखाखौबो नोंथांमोना दानहोनो हागोन बेंकनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो नोङो बेंकआवबो दोननानै नोङो दानहोलांनो हागोन आरो बेथ' बाथ्राया बे जाहैबाय दा बिनिफ्राय 20,000फोर नोंथांमोना लायोबा 30,000फोर लायोबा सुदा निसय खम जागोन नोंथांमोना मासै मास हरनांगौआ खम जागोन दा बेखौ नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौनो दानहोनो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननि थाखाय गोबां जोंहा मोजां मुलाम्फा ओंखारना फैगासिनो दङ एबा नोंथांमोना मुलाम्फाखौ देग्लाय बोसोरनिफ्रायनो मोनलांनो थांगासिनो दङ आरो बिनि अनगायै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंखादों अरुणोदय स्किमनि फैसाखौ जोङो बारायलांबाय थागोन होननानै निसय आं सानदों बेखौ नैबे फैगोन बोसोरनिफ्रायनो जानुवारिफोरनिफ्रायनो अरुणोदय स्किमनि फैसाया 1500 बेबादि जागोन बायदिखौ आं मोनहैदों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इलिजिबल जानानै दङ अरुणोदय स्किमनि थाखाय नोंथांमोना गासिबो डकुमेन्टसफोरखौ रेडि लाखा दा बेनिफ्राय नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखा मानो होनोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनायखौ एसे उनावनो हासिगोन जोंहा अरुणोदयनि सारथि बेबादि जोंहा एपइन्टमेन्ट खालामनाय जासिगोन मोनफ्रोमबो ब्लक अफिसनि थाखाय दा बेवहाय नोंथांमोना थांनानै अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामहैनो हागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो जोबनायाव बेखौ बुंहरनाय जाबाय जायफोर अरुणोदय स्किमनि थाखाय सेलेक्ट जायासै इलिजिबल जानायनि उनावबाबो मानो होनोबा प्रायरिटि बेसिसावसो जोंहा बेहाय मेरिट लिस्टखौ खालामनाय जादोंमोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना निसय एसे उनाव गोदान एप्लाइ जानायनि उनाव जायफोर सेलेक्सन जानो हायाखैमोन थांनाय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना एबाराव आरोबाव गोदान एप्लाइ खालामनानै सेलेक्सनखौ जानो हागोनखौ आं आसाखौ खालामदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना एसे समखौ नेनानै थादो एप्लाइ खालामनाया जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ अक्ट'बर नभेम्बर मासाव जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइखौ गिबियावनो नैबे अरुणोदयनि सारथि एबा सहायक बिथांमोनखौ माने एपइन्टमेन्ट जानो होग्रोदो बिनि उनाव जोङो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा बिनिफ्राय गोदान जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामगोन दा नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन नोंथांमोननिसिम जेब्ला अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोजेनगोन माने खेबसेनो 9000 फैसाखौ सोना हरग्रोनाय जागोन बेबायदि रादायखौ होदोंमोन दा बेखौ जुदि मावफुङोबा जोबोद मोनसे नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेनिखायनो एप्लाइखौ बयबो नोंथांमोना एसे उनाव खालामथारगोनखौ आङो आसाखौ खालामनाय जादों दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननियाव फैसा हाबाखै दाबो आं नोंथांमोननिसिम बेखौनो आरोबाव जोबनायाव बुंहरबावनाय जाबाय नोंथांमोना खबर लालायबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना मा जादों मा जाहोननि थाखाय फैसाखौ मोनाखै बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हागोन जुदि फैसा हाबाखै होननानै नोंथांमोना ओरैनो थाबाय थायोबाथ' नोंथांमोना मालाबाबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ आरो मोननाय नङा दा बेनिखायनो फैसा जुदि हाबाखैबा बिसिडिसि अफिसफ्रावबो एसे खबर लाहैहोलां बेनिफ्राय ब्लक अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय आं बेखौथ' नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जादों
चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालाम नङाबा ब्लग अफिसाव नोंथांमोना थांनानै बुंहै होननानै बेबायदि बुंखादों दा बेखौ नोंथांमोना नोजोर बोबानो जाबाय नोंथांमोना बेखौ मावनानै लाबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय बेंकनिफ्राय नोंथांमोना माब्ला लन मोननो हागोन होननानै बुङोबा बेखौ एसे उनाव खालामना होनाय जागोन नोंथांमोना एसेल' सम नेबानो जाबाय जायफोर अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना एसे उनावनो जेनेबा नांब्रबगौ समाव नोंथांमोना लन लानो सानोबा एफा नोंथांमोना लानो हागोन दा बेनिफ्राय बे एडभान्स फैसा नोंथांमोना जा अरुणोदय स्किमनि फैसाखौ लाखानो हागोन दा बेखौ नोंथांमोना माने जाहाथे माने रावनिफ्रायबो नोंथांमोना नांगौ एसे फैसा नांब्रबगौ समाव सुद एबा दाहार लानांगौ जाया मालायफोरनिफ्राय दा बेखौ बिथांमोना होबथानो थाखाय नोंथांमोननिसिम बे खाबुखौ होनो थाखाय माने थांखिखौ लादों आरो दा बेनिखायनो बेखौबो बिथांमोना एसे उनाव माने नैबे नभेम्बर डिसेम्बराव मावफुंनो थांगासिनो दं बे मास मोननैनि बिथोराव आं मावफुंगोनखौ सानदों आरो जा बिथाङा बुंखादों एसे उनावनो मावफुंगोन होननानै दा बेनिखायनो बे बोसोरावनो जोंहा बेफोर गासिबो खामानिया जानो थांगासिनो दं बयबो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबाय था आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरजोबगोन बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नांगौ बोरै नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननिसिम माने मोजाङै भिडिअ लाबोना खोन्थाहरबाय थागोन दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय रावबो जाहाथे नोंथांमोना आन्दायनानै थाया दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन दानिया माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बिथांमोना माखासे आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों